बयनोबो दिनै बैसागो दाननि 1 खालार बैसागो फोरबोआव गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनाय थाबाय। बे फोरबोआ जोंनि गासै बर' माहारि आरो जोंनि फैबाय थानाय बयबो जोंनि गथ' गथाय बयखौबो रायजोखौबो जाहाथे बे गोदान बोसोरा बयनि थाखाय मोजां जाथों आरो आनान गसाया जाहाथे बिथांमोनखौ बे गोदान बोसोराव बोर साबस्रि हरथो आरो बयनिबो थाखाय जाहाथे मोनसे खामानि मावनायनि थाखाय मोजां गोहो होथो बेखौ खावलायनानै आङो दिनै बयखौबो बे फोरबोआव आङो हामलायथि बावबाय। दिनैनि जोंनि इयं जेनेरेसन दिनै जोंहा दिनै जोंनि हारि हिसाबै जोंहा मोनसे गोख्रों समाज जोङो आरो जोङो दिनै समाजाव जोंनि फैबाय थानाय सेंग्रा सिख्ला अर्थात निउ जेनेरेसनफोरखौबो जोङो माने बोसोन होलांनांगोन जाहाथे बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय खामानि मावो जोंनि जाहाथे गावसोरनि मानसि माहारि हिसाबै बिथांमोनाबो गावसोरनि जिउखौ दाना लायो आरो नंगौ एसे एनै दिनैनि गथ'फ्रा बुजि मोनियाव एसे गाज्रि थासारियाव थांनो नागिरो अब्लाबो जोङो हारि हिसाबै जोंनि समाज हिसाबै बिथांमोनखौ बेंलांनांगोन आरो गोरोन्थियाथ' एसे जाखागोननो बुजियाव खिन्थु बुजिहोनांगोन। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।